खुलुमबाय नोंथांमोनखौ दा आंजों लोगोआव दंफायो जोंनि क'क्राझार सोनाबनि केन्डिडेट बिथाङानो जाहैबाय श्री मनरन्जन ब्रह्म दा सार नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय दा सारा सिगाङावथ' गोबां सिगां समावनो माने जायनाखि BPF खौ सापर्ट होनानै खामानि मावबोदोंमोन दा आसानदाक नोंथाङा UPPL आव हाबनानै केन्डिडेट जानायनि थांखियाबो उद्देश्यआ माबे? खुलुमबाय आंनि UPPL आव हाबनायनि मेन उद्देश्यआ जाबाय प्रमद बर' सारा जोंना बिटिआरनिखि दानि बिटिआरनि चिफ आरो जोंनि दाख्लैनि जोंनि बिटिआरनि सागानगिरि बिथांनि जेनाखि साननाय हनाय समाजारि जेनाखि खामानि मावनो ओंखारनाय बेखौ नोजोर बोनानैनो आङो बिथांखौ सहाय खालामफैनो फैदों आरो आङो आसा खालामो आंनि जेनाखि आंनि साननाय MLA जानानै आङो देरहासार जानानै आङो बर'निनो जाहाथे जाय मावनो हायो आरो बिटिआरनि जेनाखि दफाफोरखौ मावफुंनायाव आं जाहाथे सहाय खालामनो हायो बेफोरखौ नोजोर बोनानैनो आङो बिथांजों मदद होफैदों। औ सार नोंथांखौथ' मुंदांखा बिजनेस होननानै बयबो पाब्लिकफ्रानो मिथिनाय जायो नोंथाङा जुदि राजनितिकआव फैनानै नोंथाङा खहा जागोन नामा? जेबो खहा जाया बिजनेसा बिजनेस पार्टिनि थागोन समाजारि हाबा मावनाया समाजारि हाबानि थागोन ओंखायनो बेहाय खहा जानायनि खुनु ओंथि थाया। औ दा सार नोंथांनि कनस्टिटुवेन्सियावहाय जायनाखि अपजिसनाव दङ जायनाखि रबिराम नार्जारि दा नोंथाङा बेखौ माबायदि कन्डिसनावहाय फेजेनगोन? आङो 70-80% भटार मोननानै देरहागोन आरो जेरावखि थाङा मानो बिमा माहारियानो आशीर्बाद होगासिनो दङ बिसोरनि थाखायनो आङो दिनैहाय देरहागोनखौ आङो मिजिंथिदों आरो बिमा माहारिनि जेराव आशीर्बाद थायो बाहाय जेब्लाबो साक्सेस जायो। औ सारा रायजो राजाफोरनिफ्राय ओरैनो दासान्दि माबायदि? मोजां बहुद मोजां रायजो राजाफ्रा आशीर्बाद होदों सोब जाथियानो आंखौ सहाय खालामनो ओंखारबोदों बेनि थाखायनो गासिबो जाथिफोरखौनो आङो आंनि गोसो गोरबोजों आं खुलुमनाय जासियो जेब्लाबो। औ दा सारा उनाव देरहाखांनायनि उनावहाय दिसपुराव सहैखांनायनि उनावहाय नोंथांमोनाथ' दा BJP जोंहाय एलियेन्स जानानै दङ नोंथाङा जुदि मिनिस्टारनि माबाफोर दं नामा गोसोआव जानो लुबैनाय? बेखौहाय हाइकामाना होनगोन बेखौ आङो होननाया थिग नङा जेब्लानाखि हाइकामाना जे डिसिसन होगोन आं बेखौनो फालिनानै सोलिगोन। औ जोबोद गोजोननाय थाबाय सारनो दसे समनि थाखाय टाइम होनायनि थाखाय आसा खालामो सारा फैबाय थानाय इलेक्सनावहाय देरहासागोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों सार। थेंक इउ।